हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरहरनाय थाबावबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि आबुं मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुननि सायाव मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सहैदो लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ आरके प्रेजेन्ट चेनेलाव आपल'ड खालामनाय जादों दे लोगोफोर आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गस्ला सेन्देल दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर स' नोंथांमोन दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों प्रेमसिं बसुमतारी आरो मिनाति नार्जारी दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदोंमोन दे लोगोफोर स' लोगोफोर आं बिथांमोननि मुंखौ बेयाव मख'ला दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि डिरेक्शनखौ होदों बाम्बुला बर' दे लोगोफोर आरो नोंथांमोन कनसेप्ट केर'ग्राफिखौ खालामदों सोरां बसुमतारी दे लोगोफोर प्रडिउसाराव दं रबिराम खाख्लारि दे लोगोफोर स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर